नमस्कार, मैं हूँ आप लोगों का दोस्त जेम्स लाइ। दिनै गोबाव समनि उनाव नोंथांमोनजों मोगा मोगि जाफैबाय आरोना। बहुद टाइमबो मोनाखैमोन फैनोबो आरो बिदिनो गोबां खामानिफोर दंमोन, फैनो होनब्लाबो फैनो हाया। मबाइलाबो केमेराया मोजां नङा आरो मा बुंनो लोगोफोर। दाउखा गाबनाय खोनासंना, दाउखा गाबनाय र' दाउखा गाबनाय खोनासंबा गा गा। पार्क नायनो हागोन जाना पार्क। এফালে পাৰ্ক আছে, এফালে পাৰ্ক আছে। सा एफाले जोबोद मोजां नायनायालाय, सुन्दर। गुवाहाटियाव दङ इयो, गुवाहाटियाव कटन इउनिभारसिटि खाथियाव दङ आरोना। नोंथांमोना नायनो गोसोबा फैनो हागोन। आरो दाउखा गाबनाय खोनासंनो नामा? दाउखा गाबनाय र' खोनासंनो हागोन। दाउखा गाबनाय बेलाय, दाउखा गाबनाय खोनासंबा बेफोर दाउखा गाबनाय खोनाबाय दा? खोनाबाय दा? खोनाबाय दा? दाउखा गाबनाय खोनाबाय दा? ओइथिंबो दंबावो पार्क आरो इथिंबो दंबावो, खोनाबाय दा? दे दिनैनि भिडिअआ बेसेनोसै। लाइक खालामना हो, शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना हो। शेयार खालामाबाबो सोलिगोन, साबस्क्राइब खालामना हो।